जोंनि बिरांगाव प्राइमारि सिङाव जोंहा जोंनिनो बिटिआरनि डेपुटि चिफ श्री गबिन्द बसुमतारी बिथांखौ आं गिबियावनो आर'नाइ गांसेजों बरायग्रोनो सानदों आरो बिथांखौ जोंनिनो बिरांगाव प्राइमारिनि आफादगिरि बिथांखौ आं आर'नाइ गांसेजों बरायनो थाखाय गुरैयै खावलायबाय। सारखौ बरायनो सानदों आरो लोगोसे नुजाफैनो हानाय लोगोसे बिथांजोंनो नुजाफैनो हानाय जोंनिनो 15 नं समष्टिनि एक्स MCLA जों लोगोसे जोंनि UPPL पार्टीनि वार्किं प्रेसिडेन्ट सार रोंगोरा नार्जारी बिथांखौबो आर'नाइ गांसेजों आं बरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'बाय। दा जोंहा दिनैनि बे सावराय मेलखौ गिबियावनो बेखौ बरायनायजों लोगोसे बेखेवनो थाखाय खावलायग्रोबाय। आर'नाइखौ आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय प्राइमारिनि आफादगिरि आरो गांसेयाव जोंहा जोंनि बिरांगाव डिस्ट्रिक्टनि चेयारमेन जोंनि वमेन्स विंनि प्रेसिडेन्ट बेखिनियावनो जाबाय। जोंहा बेयावनो लोगोसे जोंनिनो ओनसोलनि आरो लोगोसे जोंनि UPPLनि वार्किं प्रेसिडेन्ट सारबो नुजाफैनो थाखाय साबायखर जासिबाय। दा जोंहा जोंनि बेखेवनायाव जोंनिनो सारजों लोगोसे जोंनि वार्किं प्रेसिडेन्ट सारखौबो हेफाजाब होफानो थाखाय गुरैयै खावलायबाय। फिसाथार जाया जाबाय दा बांसिन मोनजानाय सासे आइजोखौ नांगौलै दे नांलाया बोखारनानै खुलि देना